जोङो जिउआवहा थांखि लानानै आवगायलांनांगौ। थांखि गैयाब्ला जिउआ बैथा गैयि दिङा बायदि होननानैहा बुंनाय जायो। जोङो जेब्लायबो गिदिर थांखि जोङो लानांगौ। आंबो बर' मिडियामावसो फरायनाय। मिडियामा कुनु बाधा जानो हाया। खुलुमबाय, आंनि मुङा निजोरा बाग्लारि। आङो उदालगुरि नलबारिनि। बे रिसेन्टलि रिजाल्ट डिक्लेयार खालामनाय APSc आनजादाव आङो एसिस्टेन्ट अडिट अफिसार हिसाबै आङो सायख'जादों। बिनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोनदों। आङो थाखो सेनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायदों। आं LP स्कुलाव फरायनानै बिनि उनाव आंनि ME आरो हाइ स्कुलखौ उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फरायदोंमोन। जिहेतु आङो दायो आम्बागाव बर' हायार सेकेन्डारि स्कुलावहा टिचार मावनानै दोङो। जोङो फुङावनो थांनांगौ 9टानि सिगाङाव स्कुलाव आरो न' सफैनाया 3टा बारो। थ' टाइम मेनेजमेन्ट खालामनाया वर्किं वुमेनफोरनि थाखाय बहुद माने गोरा आरो। थेवबो आङो जेसेबांखिनि टाइम मोन्दोंमोन आङो टाइम दिहुननानै फरायदों। बिनि थाखाय आङो फाउन्डेसन हिसाबै NCERTनि बुक्सफोरखौ फरायदोंमोन, सेबानि ससियेल साइन्स बुक्सफोर आरो आङो स्कुलावबो स्टुडेन्टफोरखौ फोरोङो नालाय। आरो बेजों लोगोसेनो गाइड बुकफोरखौ आं फल' खालामदों। इउटुब भिडिअसफोरखौ आं नायदों। टेलिग्राम चेनेलनि इउटुबफोरखौ स्टाडि मेटेरियेलफोरखौ आं लादों आरो। जोङो जिउआवहा थांखि लानानै आवगायलांनांगौ। थांखि गैयाब्ला जिउआ बैथा गैयि दिङा बायदि होननानैहा बुंनाय जायो। थ' आंहाबो थांखि दङमोन। नाथाय बे नङा जे थांखिखौ सम मथे जोङो जाफुंहोलांनो हागोन। जिउआवहा अनेक खैफोद आफोद फैगोन, जेंना फैगोन। थ' आङो दा जौगाबोबाय थानाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो, नोंसोरबो गासैबो जिउआवहा मोनफा मोनफा थांखि लानांगौ। थांखि लानानै आवगायलां। थांखिखौ जोङो जेब्लायबो गिदिर थांखि जोङो लानांगौ, फिसा नङा। आरो आं बेखौनो बुंनो सानो, जिहेतु आंबो बर' मिडियामावसो फरायनाय। मिडियामा कुनु बाधा जानो हाया APSc आनजादखौ उथ्रिनायावहा। मात्र मोनसे गोसो होनांगौआ जाबाय इंलिसावहाय जुर होनांगौ। इंलिसखौ उन्दै थाखोनिफ्रायनो मोजाङै गोसो होनांगौ। आं पेरेन्टसफोरखौबो बुंनो सान्दों टिचार हिसाबै। बर' मिडियामावसो फरायहोनो हादों जोंनि फिसा फिसौफोरखौ होननानैहा जिंगासिनांगौ गैया। बर' मिडियामाव फरायहोयोब्ला मोजाङै बुजिलाङोसो गावनि रावआवनो। नाथाय इंलिसखौ मोजाङै फोरोंलां। सरकारा सुबिदा होदों, थाइसेबो फैसा होनाङालासिनो फ्रि बुक्स, फ्रि इउनिफर्म एभ्रिथिं होदों। थ' बेफोर चान्सखौ जोङो लानो नांगौ। मानो होनब्ला बर' कमिउनिटि होननानै जोङो बुङोब्ला गोबां दुखिया बेबायदि मानसिफोरा दोङो दासिमहालागै। आङो हाबा जानाय हिसाबै जायफोरानोखि एसे उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय एबा हाबा जाखांनानैबो फरायबावनो गोसो दोङो एबा फरायनायाव मोजांमोन, बिसोरनि थाखाय आङो मोनसे इन्सपिरेसन आं जानो सानो जे हाबा जानायाबो मोनसे हेंथा जानो हाया। थ' जाय हिन्जावसाफोरा हाबा जाबाय, नोंसोरबो जुदि गोसो दोङोबोला एग्जामखौ होनांगौ, फरायदो। माबायदिहै फरायनांगौ नोंसोरो गाइडेन्स लानो हायो। आरो आंनियावबो सोरबा जुदि सोंनो गोसो दङब्ला आङो खोन्थानो हागोन, फोरोंनो हागोन, आंनिफ्राय हेल्प लानो हागोन। आरो देग्लाय फार्स्ट रेंक मोननाया रसिका इस्लाम, बिथाङाबो हाबा जानाय आइजोसो, बिथाङाबो साख्रि मावखानाय आइजोसो। थ' बिथाङाबो जोंनि थाखाय मोनसे गेदेर इन्सपिरेसन आरो। जौ थाखोनि साख्रि लानायाव देरहासार जानो हाबाय, नोंथाङा मा बुंदों? खुलुमबाय, आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जि उथ्रिसारनो हाबाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों। नोंथांनि माबायदि बिहोमा दंमोन बेयाव? बिथांनि सायाव आंहा फोथायनाय दंमोन आरो बिथांखौ आं सापर्ट खालायबाय आरो जेसेबांखिनि सापर्ट नांगौ आं बिथांनो होबाय। बे हिसाबै बिथाङा जि एम दंमोन जे आं आनजादखौ होगोन होननानै, आरो बे एमनि उनाव बिथाङा जि साक्सेस, बे साक्सेसआव गोबां हार्ड लेबार खालायबाय। बिनि थाखाय बिथाङा उथ्रिसारनो हाबाय बे लेबारनि थाखाय। नोंथाङा मा बुङो? जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला अहेक खस्थ' खालामबाय आरो हसायैनो बेबायसा खस्थ' खालामोब्ला बयबो जौगानो हागोन बा बेबायसा परिखाखौ पास खालामनो हागोन, आं बेखौ सानो आरो जेनेबा। नोंथाङा बिथांखौ माबायदि मदद खालामदोंमोन फरायनाय समावहाय? फरायनाय समाव जेब्ला बियो बेबायसा स्टाडि खालामो, जों एसे आसरित मोनोमोन आरो। एकदम मोना 1टा 1:30सिम फरायो आरो सानावबो फरायो, टाइम मोनबानो फरायोमोन आरो स्कुलावबो थाङो बेबायसा आरो।
दे नोंथाङा दिनै जोबोद गोजोनथाव खौरां बे दिनै नोंथांनि बिहामजोआ दिनै गोजौ थाखोनि साख्रि लानायाव देरहासार जानो हाबाय नोंथाङा मा बुंनो सानदों बेयाव? आं जोबोद गोजोननाय दङ मोजां मोनदों मानो होमब्ला बेबायदि बिहामजोनि जे जों बेबायदि फरायनाय गोसो थायोब्ला माने बेबायदि फरायनो बांसिन गोसो होनानै जौगालांनायाव माने गोबां माने माबा जायो आरो। खुलुमबाय जों गामि हिसाबै बिथांनि देरहासारखौ रंजानाय मोनदों मानो होनोब्ला जोंनि गामियाव दासिमबो APSc पास जानाय गैयामोन अफिसार गैयामोन गुबुन डक्टर इन्जिनियार बा प्रिन्सिपाल दङ बेनिखायनो जों गामि हिसाबै बिथांनि जिथु देरहासार बेवहाय जों जोबोद रंजादों जोङो हेपि आरो गामि हिसाबै धन्यबाद।